मर्निं भिउस लोगोफोरनि बरिया समायना नुयिनि मर्निंआवबो एसे खाथियावनो दिन्थिबाय गोजौआव बारसो दं नै बरिया आरोना बिबारा नै दासिमबो जा मोजां बारनानै दङ एक्चुअली हरावनो बारोना हरावनो बारो ओमफ्राय फुं जाबाथाय रानबाय दा सान्दुं दुंबाथाय रानजोबसै आरो नायदो नै बरिया बारनानै दङ गावदां गावदांनो बे थख्रबजोब्बाय दै बेफोर गासिबो थख्रबबाय आरोना एसे दंलाजोबथारो नै बेयाव दङ बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव सुंद'यैनो आपडेट्स लानानै आङो फैफिनबावनाय जालायबाय इन्टारेस्टिं आपडेट PM किसाननि सायाव जागोन जोङो गोबांथार निउसफोर ओंखारबोबाय थानाय नुनो मोनगासिनो दङ 23 नाम्बार इनस्टलमेन्ट जोङो बयबो नेनानै दङ ना मोननो थांगासिनो दङ इन्टारेस्टिं आपडेट नोंथांमोना एसे लिस्टफोरखौ चेक खालामनानै लादो जोंहा लिस्टआ अलरेडि ओंखारनानै फैखाबाय माबोरै जोङो चेक खालामनो हायो आं एसे दिन्थिलांगासिनो बयबो मिथिनो मोनखायो थेवबो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना जोङो एबारावबो बेबायदिनो 2000खौनो मोननायनि चान्स दङ आरोना नाथाय मानो बारायासै दा मिथिनो मोनला बारायनायमोनब्ला एसे मोजां जागौमोन जानांगौना आपडेट्सफोर ओंखारबोबावगोन जानांगौ निस्सय फाइनाल आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन आरोना जोङो नेनानै थानि बयबो मोननो थांगासिनो दङ आरो नामखौ जोङो माबोरै बेनिफिसारि लिस्टआव जोङो दङना गैया चेक खालामनानै लानो हायो बिदिब्ला आङो एसे स्क्रिनाव लानानै फैदिनि आरोना नायलांबाय थादो दानिया फैबाय गुगोल्सआव बेयाव हाबफैबाय PM किसान gov.in आव नै हाबनानै जोङो गाहायथिं थाङोब्ला जोङो बेवहाय बरियानो बेनिफिसारि लिस्ट मोनखायो नै बेनिफिसारि लिस्टआव थांबाय बेवहाय सेलेक्ट स्टेट आसामखौ होबाय डिस्ट्रिक्ट होदो जाय जि होयोना तामुलपुर गरेस्वर जियानो जि जाया मानो सनितपुर तामुलपुर होबाय बेहाय जोङो तामुलपुरखौनो होबाय साब डिस्ट्रिक्टआव भिलेजाव होबाय बेबायदिनो माबा मोनसे होबाय आरोना अहियाबारिखौनो होबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय रिकुवेस्ट खालामबाय नै बेयाव लिस्टआ मुंफोरा बेबायदि ओंखारबोबाय आरोना सोर सोर मोनो सोर सोर मोना नोंथांमोनाबो बेबायदिनो चेक खालामनानै लादो आरोना बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय